Studio Wang Sondona Islari, Karbi Anglong Zilla, LTSA, Tamhinba, Langhin Tiniali Sports Association, Kunga Sinizitamti, Subungkanti San Palitaiko, Langhin Goraimari Stadium Gelegra Potarau, Palinezadeng. Be Habapariau, Gaseba Karbi Anglong Zillani Aparpara, Bahagalapayer, Ada Gahayara Simhore, Bisosor Bosmotari, Bodosaito Sopani Aguni Apartgiri Bitanga, Bahagalapina, Paroni Somaina Pirpilako, Birhoyer. Logoseino, LTSA ni Banjaneau, Half Marathon, Volleyball, Baiti Badale Neighbor, Hunaizayer. Bodolen adab आरो बोदोलेन दुब्लिनिसिम आंनियाव बे रादाबखौ लानायनि थाखाय बुंनो गोनाङा दिनै जाहैबाय सुबुं दारानि सान बे सुबुं दारानि सानखौ माने 1950 मायथाइयाव गिबि फालिनाय जादों बे फालिनायनि गुबै थांखियानो जाहैबाय बे समनिफ्रायनो जोंनि भारतआ सुबुं दारा जानानै फैयो सिगां जा ब्रिटिशनि जा आयेनमोन माने 1935 मायथाइयाव जा आयेन खानानै होदोंमोन ब्रिटिशआ दा बेखौ जोख्लायनानै एबा नागारनानै जोंनि भारतआ गोदानै जा मोनसे संबिजित बे संबिजितखौ बे सानावनो नाजावदों आरो बे साननिफ्रायनो जोंनि भारतआ सुबुं दारा सान हिसाबै माने गनायथि मोनदों आरो बेनि उननिफ्रायनो जोंनि जा मा होनो संबिजित बे संबिजितखौनो जोंनि भारतनि मानसिफोरा जोंनि भारतनि मोनसे बिखा होननानै सानना लायो जायखौ नङाबा जोङो थांनानै थानो हाया आरो जोंनि भारतआ बेजोंनो जा सालायजागासिनो दं जोंनि भारतआ गाहायै जिहेतु सुबुं दारा गुबुनफोरनि बायदि नङा ओंखायनो बे सुबुं दाराखौ सालायनोबा सुबुं दारा होननानै बुङोब्लाथ' बयबो मिथिखागौ जे मानसिनि थाखायनो मानसिजोंनो आरो मानसिखौनो जोङो सामलायनो थाखाय बे माने संबिजितखौ माबानाय जादों दानाय जादों भारत सरकारा B.R. आम्बेडकारनि दैदेननायाव बेनि थाखायनो बे संबिजितआ बे सानखालि गनायथि मोनदों आरो बे साननिफ्रायनो सुबुं दारा सान हिसाबै गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।